खुलुमबाय बयखौबो दिनैहाय उइकेन्डनि जों फिसालाखौ अपेन स्पेसाव गेलेहोनो होननानै थांदोंमोन आरो ओंखारलांबाय जायगा नागिरनानै जों नेहरू पार्कखौनो सेलेक्ट खालामनानै थांबाय गोबाव जाबायमोन जों सिगां कलेज टाइमाव थांनायानो आरोना दिनैसो थांफिनदों ओमफ्राय जबाय थागोन बाबा ओइलाय गेलेग्रा दङ ओइलाय हनै जाय बेलासेनि ओंखारबोदो जोंहा नै दसे पार्कआव गेलेनो लाना हायदो हायथिंसो बाबा नै हायदो ओइलाय हायदो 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 बे आराम मोनदों थाबायनो मोननायखाय आराम मोनसोदों नेहरू पार्क बाबा आराम हा बाबा आराम इस गोलैगोन दे गाजासो खालामदो हाग्राथिंथ' गोजौथिं लांला हाग्राथिं लां ओइलाय गेलेग्राफोरा हनै ओइयावथ' नुवाबालाय ओइलाय बाबा आराम मोनसोदों नोंसिनाव ओंखारगोन हाय होमबालाय दे Ui, Baba, Adam, easy. Ichi ang maban hagen deh. Oh, deh. Sebelum mana ini? Hayale. Oh, jor, mini lai. Ujian udah bay. Ada mun sudah. Berapa deh? Ui, aku susah belai. Ui, berapa? Cutting nak selalu bisa deh apa deh gaza ya? Ayo. Gelegrakफोरा बारा गैबांसोआलै ने हमथा बाबा हमथा गाखान बारा गैबाङा नैबेखिनियानो गथ'फोरनि गेलेग्राफोरा माने दायो गोदान बनायफिननानै बांद्राय मोजांखौनो मोनासै जों सिगाङोसो जों जेब्ला कलेज टाइमावमोन ना होमबासो माने बांसिन मोजां नाङोमोन बै सिगांथिं फ्रन्ट साइडथिंबो फ्लावार गार्डेनफोरा बिराद दंमोन फ्लावार्सफोरानो गैस्राला जेबो इसां खास नाङासै आरो मा थांनो बैयाव दा थांगोन र' दा रावबो गैयाबा गेलेहैगोन जोंहा जानो लुबैनाया नाहरगासिनो थांनो लुबैसोदो आरो बेहा गोलैगोन बाबा जोंहा मेंबाय ओमफ्रायनो
बिराद मोजां मोनदों खारथिं गेलेनो ज' माने गथ'फोरबो दंसैना बाहा थाथारा जोंहा ओमफ्राय मेंनानै जना थाबाय थानो लुगैदों बेहा थांथिंबाय थानो लुगैयो हारसिंबोथ' हगारना होनो हाया नायलाय मादि दिन्थु थाबायलांसोदों गथ'फोरनि बिदि थाबायनायखौ जि अन्थ'थ' मोजां नुयो ना बेखौनो देनां देरबोला जों नायबाय थानोसै आरोना देरलांबाय थादोंसै नै बेखिनिया माने मेम'रिस जाना थासिगोन आरो बेफोरो माबोरै देरलाङो बे पार्कआव जोंहा कलेज लाइफनिबो मेम'रिस दङ जोंहा कलेज लाइफआबो बेयावनोमोन आरो जों हाबा जाखांनायनि उनावबो बेयावनो मोनफैफिनबाय दिनै फिसालाखौबो जों बे पार्कआवनो लांनो हालायबाय आरोना खिन्थु बै टाइमनि पार्कआ माने बेलेगमोन दायो गोदान रिन'भेट खालामफिनबायना दायो माने दानिया फ्लावार्सफोर गैला बांसिन सिगांसो मोजांसिन मोनोमोन फ्लावार्सफोर दंसैमोन फ्रन्टिं खिन्थु दा मोजां स्पेस एकदम अपेन स्पेस ग्रिनारि बेफोर फिल्ड बायदि ना गथ'फोरनि थाखाय खारथिंनो गेलेथिंनो एकदम फ्रि मोजां आरो सिगांनिया खिन्थु बेलेगमोन थांनो हागोन बाबा थाबाय दे जेबो नङा दे हारसिं थाबाय दे खारबाय नानाया जोंहा खारबाय बेयावबो बिबार बारो माथो ने मोजांहाय मानो होआ जानो लासै आइ हमनोनो फुथिलाया हागौसो माखौ नायलांसोयो ओरैबायदि गोसो बायदि हारसिं थिउ थांनो पात्ताखौनो होआ मेंनाय रांथा जि आराम बाना थाफायदों ना बेहा हां लुगैदों हनै थांबाय हाया गैला थांबाय हाथनसेलै आंहा नेथ'बाय दाउसो थैसोदों बेहा गेलेग्रा बारा गैया जायगायालाय खुला मोजां आरो खारथिंनो माथिंनो दाउ होसोग्राया नै दाउआ मोनहाबायना दाउआ बाबा मोनहाबाय ओइ लाहायदों क्र'आ हनै क्र' ओइया गाहाम मोनसोदों मोजां मोनसोदो आरो ट्रेनाबो नै ट्रेनलाय दङमोन ट्रेनाबो हामासोनो आरो ओरैनो ज'बायल'सो थैयो खारनायबालाय मोजांमोन ने मा मोनगोन बेयो ओरैनो गाखोना ट्रेननि लामाया मोनबाय ट्रेनाव जबाय नङा ज'खाय माथो बिलाय र' बेयावनो थादे र' खालाय नों खालाय इथिं ओरै थालाय
नायलाय बाबा नै बिथिं नायलाय ट्रेनानो खारानो फ्रन्टिंनिया बे दंफांखौ बिराद मोजां नुदोंलै आं दे इयाव थाला इयाव मोजां फट' हायगोनलै दे इयाव मोजां फट' हायगोन लाबो नोंनि फनखौ ए दे बिदिनो थांबाय थानाङा ओंखारलांफिनसैलै जोंहा बारा जेबो एसां इन्ट्रेस्ट गैया सिगाङावसो मोजांसिन मोजां मोनासै बारा थांनो लुगैसोबाय बेहा माबा माबि बायग्रा गेलेग्रा हरिसो नुसोदों बेफोरखौसो ओंखारबोबाय बै लानाय नुनाय दे बाथ्राखौ दे हिटुल'बो ना हिटुल'बो बापारे माखौ लागोन माखौ लागोन हा आयौ माखौ लागोनलै बापारे बबेखौ दा बि थांगोन नामा बेलेगाव होनबाला बि थांबासो दा जिखुनु लाथोसै माखौ लायो ओरैनो लायोबा माखौ लागोन हा आन्दायजोब्बाय गेटनि मोखाङावनो जदोंना बिसोरबो नै हाथोलै बेयावनो गेलेनोसै लुबैबाय